हेलो लोगोफोर जायफोर फरायसा बिथांमोना बे बोसोराव ओएचएस सेकेन्ड इयार फरायगासिनो दङ एबा 2021 आव ओएचएस फाइनाल एग्जाम होनो थांगासिनो दङ थ' बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ एग्जाम फर्मनि थाखाय नटिफिकेशन फोसावबाय। लकडाउननि स्कुल कलेज खुलिनो मोनै गोनो गोथोजों जायफोर फरायसा बिथांमोना फाइनाल एग्जाम जागोन ना जाया डाउट जागासिनो दंमोन। बिदिब्ला दिनैनिफ्राय बे गोनो गोथोखौ स्रा बोखारदो आरो फरायनायाव नांथाबदो। थ' बिदिब्ला आं सानो ओएचएस सेकेन्ड इयार फरायसाफोरनि थाखाय बियो मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। आरो मोनसे खोथाखौ एसेगा बुंखाबावदोंमोन जे हायर सेकेन्डारि आर्ट्स साइन्स कमार्स स्ट्रिमनि गासै सिलेबासखौ 30% खम खालामनानै होनाय जादों। थ' जायफोर फरायसाया बिनि सोमोन्दै मिथियाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लानो हागोन। बबे साबजेक्टआव मा चेप्टारखौ दाननाय जादों लिंकआ डिसक्रिप्शनाव थागोन, नोंथाङा थांनानै बेखौ नायनानै लानो हागोन। फर्म फिलआपआ माब्लानिफ्राय जागायगोन, लास्ट डेटआ माब्ला, मा प्रसेस जागोन, फिस बेसेबां जागोन, थ' बिदिब्ला गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। बेखायनो भिडिअखौ जोबजासे बिदिब्ला आंनि कुआर नोंथांमोना नायगासिनो दङ इउटिउब चेनेल लाइमोननि लाइजाम। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, मानोना बियो नोंथांमोननि थाखाय फ्रि खासो। थ' बिदिब्ला आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ बे नटिफिकेशननि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बेनि जिथु फर्म फिलआप जागोन बे फर्म फिलआपनि तारिखआ जागोन 1 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम, अर्थात मास मोनसेनि टाइम होनाय जादों। बेनिफ्राय बेनि एग्जामा जागोन फेब्रुवारि 2021 नि लास्ट उइकआव होननानै फोरमायदों। माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय बेवहाय डाउट थानो हागौ। नोंथांमोना नायदो, जायफोर बिथांमोना रिपिटार दङ बिथांमोना होनो हागोन ना हाया, जायफोर बेटारमेन्ट दङ बिथांमोना होनो हागोन ना हाया। बेवहाय फोरमायखानाय दङ दे नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि फ्रेश एबा रेगुलार रिपिटार एबा बेटारमेन्ट बे बिथांमोन गासैबो स्टुडेन्टफ्रानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो एग्जाम लिरनो हागोन। थ' बिदिब्ला बेनि एप्लाइ प्रसेसा गासैबो अनलाइन थागोन आरो बेनि लास्ट डेट थागोन 30 नभेम्बर 2020 सिम, अर्थात 1 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम दान मोनसेनि सम होदों। नोंथांमोना मास मोनसेनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनानै लानांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदों, बेवहाय नेम अफ एग्जामिनेसन बे जाबाय हायर सेकेन्डारि एग्जामिनेसन 2021। बेनिफ्राय काउन्सिला जाबाय नोंथांमोना मिथिखायो एसेक, अर्थात आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल। बेनिफ्राय एग्जामिनेसन जागोन 12 स्टेन्डार्डनि थाखाय। बेनिफ्राय एग्जाम स्टार्टआ जागोन फेब्रुवारिनि लास्ट उइक 2021 निफ्राय। बेनिफ्राय कर्स स्ट्रिमा थागोन आर्ट्स साइन्स कमार्स बा भकेसनेल, बे मोनब्रै कर्सआव जायफोर स्टुडेन्ट दङ बे बिथांमोननि थाखाय बे एग्जामा जागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ, आरो जुदि बुजियासैब्ला माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव सोंहरदो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।